सोरबा जेल जानांगोन सोरबा जिउ होनांगोन जों मिन्थिखानानै थांनाय बेवहाय जों दुखु खालामा दुखुआ बेयावसो जुदि बर' हारिया सिलिंखार जालाङो आं जेलाव थानाया गिदिर खोथा नङा आंखौ थैनायनि साजा होनाया गिदिर खोथा नङा आं सासे मानसि रावनिबो खहा जाया किन्तु दिनै बर' हारिया जुदि सिलिंखार जालाङो बर'नि जि मोननाय थाखानाय बेफोर जुदि सिख' जाफिनजोबो बर'नि मोनथाया जुदि आरो गैया जाफिनो 60 बोसोर 70 बोसोरनि आगोलनि बादि जुदि आरो गादब जायो सोबख' जाफिनो बेखौ हले जों सैज' खालामनाया बिनि थाखायसो जोंनि गाबनाया बेखौ बुङो जोंनि साजानि थाखाय जों गाबाना बेथ' संसारनि नियमखा होननानैसो बुंबावो जे सोरबाया आन्दोलन खालामोब्ला बे आन्दोलन खालामग्रा मानसियानो मोनजाथारो बे नङा बेनो बिबान मोनथारगोन बे नङा सोरबाया खस्थ' खालामबा सोरबायासो मोनजाखायो बिफाया खस्थ' खालामना गालांनायखौ फिसालाया मोनजायो स' जोंहा आपत्ति गैया सोरबा जानायखौ बिदिबो होनबावो जेब्ला जों गोसोखौ दुखु मोनो जेथिंबो खोमसि खोमसि नुयो रायज्लायनो गोसो जाया अब्ला जों जेलाव थाङो आंथ' आदानियाव आं सप्तायाव खनसे एभ्रि उइक आं थांखायो ओरैनोबा आं मालाबा थाङो ओमफ्राय आदाजों जेब्ला जिरायनानै घन्टासे सावरायो बिनि उनाव गोसोआ गोख्रों जाफिननानै फैयो बोलो मोननानै फैयो spirit for serving spirit of serving their own community own people गावनि मानसिखौ सेवा खालामनायनि बियो आखुथाय दहाय जोंनि चिफ गेस्टआ बुंलांदों जे जोंहा सिनाखिया बोरैमोन 1993 1993 मायथाइनि 29 एप्रिल हर गेजेर 1993 29 एप्रिल हर गेजेराव नोंथांमोना गोबाङानो मिथिया जानो हागौ बिथाङा किडनेप स्टोरीनि खोथा बुंदों स' बे किडनेपआ मामोन एसे हयथ' मिन्थिनो लुबैयो बा आं एसे फोरमायनो लुबैयो 1993 मायथाइनि 29 एप्रिल हर गेजेराव आंखौ लाफानानै आंनि आदा सासे आरो फिल्म मेकार जन्स महलिया आरो बिथांनि फिसालाखौ आसाम पुलिसा हर गेजेराव किडनेप खालामनाय खावनानै लांनाय जोंखौ गावसोराबो सिभिल ड्रेसाव फैदों खुगा खाथे खाथे फैदों ओमफ्राय आंखौ आंनि न'निफ्राय दरजा जुर जुबुस्ति आं खेवाखैमोन हर गेजेराव सोर हौवा मानसि फैदों होननानै उनावहाय खाथिनि मानसि सासेखौ लाना फैनानै दरखौ खेवहोनानै आं बिनि माथो खोनानायखाय आं सिनाखि मानसिनि माथो खोनानायखाय आं खेवना होबाय एटलिस्ट माबा मोनसे जाब्लाथ' सोरबा साखि थागोन होननानैहाय थ' उनावहाय लोगो लोगो खुगा मेगन खाथेनानै गारि गंसे सोनानै लानानै थांबाय किडनेप अखानायनिफ्राय हुलस्थुल गुटेइ आसाम अब्ला बे समाव जन सिं टिकाधारादाया डिसिमोन गुवाहाटी कामरुपनि स' जि खालि हराव जोङो किडनेप जादों आंनि आदाखौ मालिगावनिफ्राय किडनेप खालामदों बाजैया रेलवे क्वार्टाराव थायोमोन रेलाव साख्रि मावनाय आंखौ आं बामुनि मैदाननि मोनसे न'आव आङो भारा थायोमोन बेनिफ्राय किडनेप खालामदों आरो जन्स महलियाखौ पुब सरनियाव थानाय बिथांनि भारा न'निफ्राय किडनेप खालामदों अखानायै हुलस्थुल जाजोब्बाय सारा आसाम सारा नर्थ इस्ट आसामाव फार्स्ट टाइमनि थाखाय गिबि खेबनि थाखाय सासे हिनजाव मानसिखौ किडनेप खालामबायनो लांखारबायनो खारन बै समाव हाथियार दैखांनाय माबाफ्रा संगठनफ्रा मानसि किडनेप खालामो किन्तु हिनजाव मानसिखौ मालाबाबो आखाइ होआखै हिनजाव मानसिखौ मालाबाबो किडनेप खालामाखै थ' बे बाराव सोर संगठन फैखो जे हिनजाव मानसिखौ लानानै थांबाय अनजालि दैमारिया किडनेप जाबाय आं अब्लाना बरमा कलेजाव हाबहांबायमोन आं अल इन्डिया रेडिअ'आवहाय आङो बर' निउज रिडारमोन थ' दावराव जाजोब्बाय सारा आसाम मा जाखो चिफ मिनिस्टार बै समाव हितेश्वर शइकिया बिथां दङमोन हितेश्वर शइकिया बिथाङाबो टिभिआव ओंखारलायना बे समाव खालि दूरदर्शनल' दंमोन 93 दूरदर्शनाव ओंखारलायनानै बुंबाय যিসকলে তেখেতসকলক অঞ্জলি দৈমাৰীকে আদি কৰি যি চাৰিজন ব্যক্তিক যিসকলে অপহৰণ কৰি নিছে बिना सर्टे मुक्ति দিব লাগে होनलायनानै सीएमआनो गावनो ओंखारलायनानै अपहरणकारिफोरखौ बुंबाय उनाव मा ओंखारखो हितेश्वर शइकियानि थोननायावनो आसाम पुलिसनि बै समनि डीजीपी असीम रायनि दैदेननायाव जोंखौ किडनेप खालामदों
आसाम पुलिसा किडनेप खालामनाय अपहरन खालामनाय वर्ल्डआवनो बुहुमावनो हयथ' बेनो प्रथम लाङो दैखांना लांनानै बुथारनानै गारहैयो पुलिसा जों मिन्थियो गावथारहैयो मायो खिन्थु अपहरन खालामनानै नाटक खालामनाय जों सानसनोबो हाया बेनि उनाव मेगन खानानै लानानै थांना 10 दिन मेगन खाथाबनानै दोनदों आंखौ जानाय लोंनाय टयलेटाव थांनाय जेरावब्लाबो बेखौ खेवनानै होआ बिसोर हमै हमै लानानै थांना आंखौ बाथरुमाव सोनानै होयो आंखौ बिसनाव फज'नानै मेगना खाथेनाय आंनि थाफ्लियावहाय ओंखाम थुरसिखौ होयो होनानै आंनि आखाइखौ हमनानै एटु दाल एटु सबजि एटु भात खाव नों मेगन खाथेनानै जाबाय था आंखौ जि रुमाव दोनहैदोंमोन उनाव जों मिन्थिबाय फासि बाजाराव थानाय रिजार्भ पुलिसनि गेस्ट हाउसनि मोनसे रुमाव दोनदोंमोन आंजों सानै कनस्टेबल सोनानै दोनफायो बिसोर बेखौ बुंनो नागिरदोंमोन जे सोरबा उग्रपन्थीयासो जोंखौ किडनेप खालामदोंमोन ओमफ्राय पुलिसा जोंखौ बासायबाय किन्तु बे नाटकआ जाफुङाखिसै बिसोरनि मोनसे फिसा गोरोन्थिनि थाखाय उनाव आसाम पुलिस इनभल्भ दंमोन बेयो एक्सप'ज जाजोबदों 10 दिननि उनाव 10 दिन बिदिनो हावा रावा आसामाव रायजो राजा जोंनि बर' फिसाफ्रा हाजार हाजार फैना गभर्नर हाउस घेराव खालामफैदों दिसपुर घेराव खालामफैदों 60 बोसोर 70 बोसोर आइजोफोरा बुजादों जोंनि थाखाय जे बहा दङ नागिरना होनांगौ सोरखारा साब्रै मानसि आइजो मानसि सासे अपहरन जाबाय मानो नागिरनानै मोनाखै किन्तु उनावहाय सोरखाराथ' होनबाय थादों मिन्थिया जन सिन्डिकेटारनियासिम थांबाय जोंनि न'नि मानसिफ्रा गावनि मानसि होननानै माबाफोर खबर मोनो नामा ना बिथाङाबो मिन्थिया सानैल' मानसि मिन्थियो चिफ मिनिस्टार आरो बे समनि DGP असीम रय बे सानै मानसियाल' बे प्लटखौ बानायनायाव इनभल्भमेन्ट रावखौबो मिन्थिहोआ 10 दिन बिदि गोदाव सोराव मानसिफ्रा सिखारस्लाब मोनै पेपार नायनो नागिरो दिनै माबाखौ गोदान खबर फैबाय नामा बेनि उनाव 10 दिननि उनाव मा जाखो बिसोरो आदाखौ आरो बे जन्स महलिया फिल्म डिरेक्टरमोन बिथाङा थैबाय दा गैलिया बिथांखौ जाय जायगायाव दोनदोंमोन जराबादथिं मोनसे थानाव दोननाय बिनिफ्राय पुलिसनि ट्राकनि गाहायाव फज'नानै पानबाजार थानायाव लानानै फैबाय सोर हरखो मिन्थिया लानानै फैनायाव बिसोर बेयाव मेगन खेवना होफैबाय सासेहा शार्ट गैया सासेहा पायजामा गैया उनावहाय बिथांमोना होनबाय जे नोंसोरखौ सोर लाबोदों जों मिन्थिया ओमफ्राय कागज एखन दियकसुन आसे जुदि माने पेन्ट शार्ट गैला गेन्जिजोंनो थाबाय थादों बेनियानजोंनो न'नि मानसि खाथियाव दङ आं लाइजाम हरनि माने लिखिदों होननानै ओमफ्राय पेपारबो गैया पुलिस थानाव पानबाजार पुलिस थानाव गांसे बाहायजानाय एनभेलप लिरखानाय साथिंजाय एड्रेस लिरनाय दङ उनथिं खालि इयाते लिखक जाबायनो बे लिरना हरबाय जे इंलिशाव लिरनानै हरबाय वी आर एट पानबाजार पुलिस स्टेशन एंड ब्रॉट फ्रॉम द जराबाद पुलिस स्टेशन एंड सुबुद दैमारी इज अलसो विथ मी सुबुद दैमारियाबो आंजों दंफायो जों दायो पानबाजार थानाव दङ जोंखौ जराबाद थानानिफ्राय बेयाव लानानै फैदों होननानै बिथाङा बेखौ जेने थेने थननानै होग'नो हाबाय ओमफ्राय बे लाइजामखौ पानबाजारनि ओसिया जेबो सानालासिनो जिसो बिगोन होनदों बे जि बिनायखौनो लिराखै बेयाव ओमफ्राय खाथियाव पिसिआव मोनसेयाव खामानि मावोमोन बिनि बिबागिन सासेया ओमफ्राय कनस्टेबल सासेखौ होनानै हरबाय कनस्टेबला जेब्ला बेयाव होफैबाय बे पिसिअनि मानसिया जन्सदानि बिसिखौ बाजै दलिखौ फन खालामबाय जे जन्सदाया पानबाजार थानाव दङनो नैबेयाव लाइजाम गांसे सफैदों आंनियाव हिन्जावा खारै नायफैनानै नुबाय जे बे हेन्ड राइटिंआथ' आखराथ' बिनिनो गावनि फिसायनिनो जन्स महलियानो हुलस्थुल जानानै बे कागजा बोरै माबायाव थांबाय मिडियायाव थांबाय अखानायै बे एनभेलपआनो गासैबो निउज पेपारनि फ्रन्ट लाइनाव साफायजोब्बाय जन्स महलिया मा लिरनानै हरनाय बिनि उनाव उपाय गैया जोंहा न'निफ्राय हाइकर्टआव हेभियास कर्पास खालामबाय बिसोरखौ दिन्थिनांगौ देखायनो नांगौ जाय लांदों बिसोरो कोर्टआव फैनानै हाजिर जानानै कनफेस खालामनांगौ स' हाइकर्टआव उपाय गैया DGP असीम रया गावनो फैनानै बुंफैबाय जे बिसोर किडनेप जायाखै जोंसो लांदों माने जों किडनेप खालामदों जों दैखांदों खुनु संगठना लाङाखै जोंनि आखायाव दङ जोङो माखासे इनभेस्टिगेशन खालामनो थाखाय जोङो फोसावाखै माने बाहेराव दिहुनाखै खोथाखौ बेनि उनाव अखानायै जोंखौ लोगो हमनो होदों न'नि मानसि
आंखौ जालुकबारि थानाव लांदों आदाखौ बशिष्ठ थानाव लांदों जों स्मलियाखौ आमबारि थानाव लांदों बिदिहाय लांनानै जोंखौ न'नि मानसि फार्स्ट टाइम आफ्टर 10 days नुनो होदों आरो ओइ खालि प्रथम मेगननि जिखौ खेवनानै होदों 10 दिन मेगन खाथेनानै दिननाय हरखाब स्रां नुनानै दांग्लाब गोलैनानै थालायदों आं बेबायदि अबस्था जेब्ला आंखौ बे माबानिफ्राय फांसि बाजार माबानिफ्राय गेस्ट हाउसनिफ्राय लांबाय थादों मेगन खानानै আজি আপোনাক এঠাইত লৈ যাম আপোনাৰ 1 নম্বৰ দাদা হিচাব जोंहा बुरजा आदा आबौ दं नालाय जों 11 जन 1 নম্বৰ आदाया फैदोंमोन ओमफ्राय किन्तु दादाक कब दे আপোনাক কোনোবাই অপহৰণ কৰিছিলে আমিহে উদ্ধাৰ কৰিছিলো बेबादि होननानै आंखौ बुंनो होदों आं মই কিয় কম आंखौथ' रावबो खालाम आंखौ न'निफ्राय जि गारियाव लानानै फैदों बे गारियावनो आं दिनैसिम बे जायगायावनो दङ सोरबाया आंखौ किडनेप खालामनायमोनब्ला नोंसोर आंखौ उद्धार खालामनायमोनब्ला हाथापाय जागौमोन बहाबा नाख्रांला नार्साजि गारि सोलायलायनाय जागौमोन नाला नार्सि जागौमन बोलाबोसो जागौमोन बिदिथ' जायाखै आं मिसा खौरां बुङा आंबो ओमफ्राय उनाव आं आदानो खोन्थाजोब्बाय गासैखौबो बिनि उननिफ्राय आंखौ काहिलिपारा 4th APBN नि गेस्ट हाउसआव दोनहैबाय 53 days पुलिस कास्टडियाव दोनदों आंखौ बिनि उनाव 6 मास जेल बे 1993 नि खोथा स' आं मानो बुंदों बेखौ दा बेखौ आङो साननानै आं दिनै मा होनो आइ फिल प्राउड हारिनि थाखाय माबा मोनसे कन्ट्रिबिउसन होनानै बेखौ खालामनायनि आन्दोआव मा दङमोन बै समनि BSF होमब्लाना NDFB या NDFB आ 94 आव नामा NDFB जादों किन्तु 86 आव जोनोम होयोब्ला बे संगठननि नामा BSF मोन बर' सिकिउरिटि फर्स बेनिफ्राय 93 आव जोंखौ खावदों 94 आव बे संगठननि नामखौ BSF खौ सोलायनानै NDFB खालामदों स' बे समाव BSF एबा NDFB आ आसामनि सासे गिदिर मानसिखौ किडनेप खालामदोंमोन बेनिखाय प्रेसार होनो न'नि मानसि हिसाबै जोंखौ आदा आरो आंखौ दैखांनानै लांदोंमोन आरो हयथ' बे कागजा फैयामोनब्ला जोंखौबो दिनै नागिरना मोननाय नङामोन कारण बेबादि घटनाखौ गुबुन स्टेट पान्जाबफ्राव खोब खालामोमोन रिटालिएट खालामनाय जे जायफ्रा बे आन्दोलनाव दङ बिसोरनि न'खरनि मानसिखौ उल्था लांनानै बुथारहोयो स' जोंखौबो हयथ' बेबादि खालामगौमोन किन्तु इसोरनि अननायाव बे कागज टुकुराया नुजाफैनायाव जोङो गोमायाखिसैबा जोंखौ खोमानो हायाखिसै स' बेबादि बायदिसिना एक्सपिरियेन्स थ' दिनै जों जितु PTC आव दं बेयाव बयनिबो खस्थ' थै नोंथांमोना दिनै जितु BKWSA आव दं